बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 29 अक्ट'बरनि बिसान। दिनैनि बिसानाव फारियै खामारदैसा गोजौ फरायसालि बाक्सानि दैथुन बसुमतारीनि नों आरो आं, अदालगुरिनि इयुनसा बर'नि मोनदांथि, बाक्सानि सबिराम बर'नि थैसाम, चिरांनि रोमै नार्जारिनि फोरमायस'नो हायै सामुएल नार्जारिनि खुगा मेथाइ आरो सोरां बसुमतारीनि नोंनि महर खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।